खुलुमबाय स्टुडियो दङ आं राजीव बसुमतारी। कक्राझार जिल्ला बिसानि सेथि रंजालि बैसागो फोरबो फालिनाय हाबाफारिया गाजा गोमजायै मेहेरगोनाङै खुंनाय हाबाफारिया जोबनानै थांबाय। बर' सावथुनाव खामानि मावनायनि अनगायैबो बर'नि दोरोङारि हारिमुखौ फोथांनानै लाखिनांगौनि थाखाय एबा थांखिजों कक्राझार जिल्ला बिसाया सेथि रंजालि बैसागो फोरबोखौ गाजा गोमजायै फालियो। मैया कक्राझार सहरनि साहा फारसे थानाय पुराना तितागुरि गामिनि गेलेग्रा फोथाराव कक्राझार जिल्ला बिसाया सानसेनि हाबाफारिजों हारिमुआरि आरो गेलेमु आयदाखौ लाफानानै मेहेरगोनां महर होयो कक्राझार जिल्ला बिसा आफादा। बायदि बायदि आयदाजों लोगोसे मोनाबिलिनि 6 रिंगानिफ्राय गासै कक्राझार जिल्लानि महरगिरि, मेथाइ खनगिरि आरो खाथि खाला जिल्लानि महरगिरिफोरनि बाहागो लानायजों मोनसे मेहेरगोनां महरगिरि हारिमु मोनाबिलिबो खुंफुंनाय जायो होननानै कक्राझार जिल्ला बिसानि गाहाय नेहाथारि हालब्रि बर' बिथाङा फोरमायो एबा मिथिहोयो। बे हाबाफारियावनो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा नरेन्द्र नार्जारिया आलासि महरै नुजाथिफैयो एबा गाहाय आलासि महरै नुजाथिफैयो। लोगोसे गागि सावथुन लिरगिरि, मेथाइ लिरगिरि, आथिखालनि मिरु बिसानि बोसोनगिरि अशोक दैमारी बिथाङाबो हारिमुखौ लानानै माखासे मानि गोलाव बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोननाय जायो। दानिया फैदो बे समाव बिसानि माखासे दैदेनगिरि बिथांमोना जोंनि खौरांनि गेजेरजों मा फोरमायदों आबुङै मिथिना लानि। गिबियावनो आं नोंथांमोननि चेनेलखौ साबायखर बावहरो। दिनै कक्राझार डिस्ट्रिक्टनि बिसानि माने सावथुन मुलुगनि जिथु बैसागो फोरबो फालिनाय जायनि बानजायनायाव दिनै जादों तितागुरि ओनसोलाव सेथि बारनि थाखाय जादों एबा आं बुंनो सानगोन जोबोद मोजां मोनसे हाबाफारि आरो बेहाय आंहा गोग्गानायबो मोनदों। मानो होनबा गिबि खेब बे जाजेननाय रंजालि बैसागु फोरबो फालिनायाव हारिमु बिलिफांखौ आं बेखेवजेननो मोनदों। बेनि थाखाय हांख्रायगिरिफोरनिसिमबो आं साबायखर बावहरबाय आरो आं कक्राझार डिस्ट्रिक्टनि जोंनि बे बिसाया जेब्लायबो मोजां हाबा मावलांगोन, रायजो राजाफोरनो जोंनि हारिनो मोजां मोजां सावथुनफोर बा जायखिजाया सिंगारानो जा, मोसागिरि जा, एक्टर जा बहननानै होलांबाय थानो हागोन बेखौ आं मिजिंथियो। गोबां गोजाम महरगिरिफ्रा बाहागो लाफैदों, खौसे लोगो मोनलायदों, माबायदि बेबायदि खौसेयै लोगो मोनलायदों? गोजाम हिसाबैथ' आं गोजामसिन नालाय गोदानखौ लोगो मोनबा मोजां मोनो। माने दा जोंनि हारियाव जोबोद टेलेन्टेड आर्टिस्टफोर जोनोम जागासिनो, सिंगारानो होन, एक्टरानो होन, मोसागिरिफोरानो होन, जोबोद मोजां। माने जोंनि थाखाय मोजां आरोखि, बेफोरो मोजां साननो गोनां। दा आं मोनसे खोथाखौ बुंनो लुबैगोन, जोंनि इयुन जोलैफ्रा लासैनो दावगालांदों, गुबुन हारिजों कम्पेयार खालामनो हानाय बायदिबो लासै लासै खालामलांनो हादों। माखासे सावथुनफोरखौबाबो होन, डेन्सफोरखौबो होन, मिउजिकनि खेथ्रआवनो होन। दा मोनसे खोथाखौ आं खावलायनो लुबैगोन, जोंनि हारिनि जिथु गुदि, जोंनि जिथु गुदि रोदा बा जोंनि ट्रेडिसनेल जिथु बे जिनिसखौ नागारद्रायाबालानो लासै लासै मोजाङैनो दावगालांनो हागोन होननानै आं सानो। मानो होनबा जोंनि हारिमुवा जोबोद समायना, बयजोंबो गनायजानाय। जोंनि बर' हारिनि गेजेरावल' नङा, गुबुन हारिफोरजोंबो अनसायजानाय होननांगौ ना मानांगौ, गनायजानाय आरोखि, जायखिजाया मानिनानै लाजानाय, बयबो बाख्नायो। बेखायनो आङो सानदों जे जोंनि बैसागो रंजानाय फोरबो फालिनायाव जेब्लायबो जोंनि ट्रेडिसनेल माखासे जोंनि बैसागु मोसानाय बा खुगा मेथाइ रोजाबनाय बेफोरखौबो लाफाजानो लुबैयो। आरो
गाव गावनि जोंनि हारिनि आब्रुथिखौ मोजाङै नोजोर होनानै इयुनाव दावगालांनायखौ आं मिजिंथियो इयुन जोलैनिसिम आंहा बेनो खावलायनाय गिबियावनो रंजालि बैसागु फोरबोनि बयबो बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो अननायखौ हरग्रोनाय जाबाय। जोङो दिनै फुराना थिथागुरि गामियाव सेथि खेबनि थाखाय बैसागु बरायनायजों लोगोसे बैसागुखौ बिदाय होनायनि मोनसे हाबाफारि लानाय जादों क'क्राझार डिस्ट्रिक्ट बिसाया। दा बे हाबाफारिखौ लानायनि उद्देश्यआनो जाहैबाय मोनसे हारिखौ सिनायनोब्ला बे हारिनि हारिमुखौ नायग्रोनांगौ। बैसागुआ जोंनि बर'नि सेन्टिमेन्टजों सोमोन्दो गोनां मोनसे फोरबो, बर'नि माने जारिमिन थाबोनाय मोनसे फोरबो। जोङो बैसागु बोथोरखौ फालिनाय लोगो लोगो जोङो जोंनि हारिमुखौबो दिन्थिनाय जायो। खारन बैसागुआव जोङो जोंनि हारिनि गाननाय जोमनाय दामनाय देनायजों लोगोसे बायदिसिना मा होनो जानाय लोंनाय जेरै गोखा गोखै जानाय बेफोर मोनसे नियम। दा बेफोर नियमखौ जोङो जुदि बैसागुखौ फालिबोआबा बेफोरो लासैनो गोमालांनो हमगोन। खारन सोलोंथाइया जौगानाय लोगो लोगो जोंनि बर' सुबुंफ्रा मा जायो, जों गुबुननिखौसो गोख्रैनो माने लानो रोंगौ। जा हमनानै ला खाम दामनाय सिफुं सुनाय, जोंनि मेक्सिमाम मानसियानो खामखौ दामा, जोबोद खम। बेबो मा ट्रेनिं होलायनानैसो जों फोरोंनो गोनां जायो। जोंनि जाथिनि मोनसे दामजु आगजुखौ रैखाथि होनो थाखाय जों उल्था ट्रेनिंसो होनांलायनो गोनां जायो। अब्ला बेफोरबायदि जिनिसा जाहाथे दाजाथों, जाहाथे जोंनि दामजुनिफ्राय लानानै गाननाय जोमनाय गासिबो जाहाथे रैखाथि मोनथों, जों बेनि माबायाव थांखियाव जों दिनै बे बैसागु माबाखौ प्रग्रामखौ हाबाफारिखौ जोङो खुंनाय जादों। मानोना जोङो गोबां माबायाव फिल्डआव नुयो जे जोंनि दानि इउथ्सफ्रा खाम दामाबालासिनो द्राम दामो, किपेड दामो, सिफुं सुवाबालासिनो माबा मोनसे आलदा सेक्साफोनफोर बायदि जिनिसखौ दामो। अब्ला जोंनि हारिनि मोनफा मोनफा जिनिसा लासै लासै गोमालांनो हमदों। दिनै जोङो गोबां नुयो जे जों माने जों गामसाबो गाना, जोङो दख'नाबो गाना। दा बेफोरखौ जुदि जोङो मोनसे फोरबो लानानै, जेरै जोंहा माने जोंहा बैसागु फोरबोआनो दंखायो, जों बेफोरबायदि फोरबोआव जों जाहाथे माबा मोनसे जों हारिनि गाननाय जोमनायखौ दिन्थिनो हायो नामा। जेरै आंबो दिनै गस्लासो गानदों बा लंपेन्ट गानदों, थेवबो आङो हारिनि मोनसे आर'नाइखौ गोदनायाव लानो गोनां जादों दिनैनि बे दिनाव। मानोना जों बेफोरखौ जों दिनै देखायलाङोबासो जोंनि इयुन जोलैया मिथिबोगोन जे जोंनि हारिया मा गानो, जोंनि हारिया मा मोसायो, जोंनि हारिनि खुगा मेथाइया मा, जोंनि हारिनि मदार्न मेथाइया मा, जोंनि हारिया मा दामो। जों बेफोरखौ जोङो देखायलांबासो, बेफोरबायदि प्रग्रामनि गेजेरजों देखायलांबासो जोंनि इउथ्सफ्रा सोलोंगोन। अब्लासो जोंनि हारिनि हारिमुवा रैखा जागोन। खारन हारिमु होननानै बुङोबा जोबोर गुवार, बावहाय जानाय लोंनाय, दामनाय देनाय, गाननाय जोमनाय, जोंनि आखल आखु गासिबो मोनसे हारिमुआव माने बेरखांजोबो। मोनसे हारिखौ सिनायनोब्ला बे हारिनि हारिमुखौ नायग्रोनांगौ। खारन बावहायनो मोनसे जाथिनि जारिमिना थाजोबो। मोनसे जाथिखौ सिनायनोब्ला बिनि गाननाय जोमनायाव सिनायो, बिनि राव फाव, बिनि दामनाय देनायाव सिनायो। जाथिखौ नायोब्लासो, बिसिनि जाथिनि गाननाय जोमनायखौ नायोब्लासो मोनसे हारिखौ सिनायो जे बे बर', बे एसामिस, बे नेपालि होननानै। अब्ला जों जोंनि हारिखौ रैखा खालामनो थाखाय जों जोंनि माने गाननाय जोमनाय, दामनाय देनाय, जानाय लोंनाय, बेफोर सोलिबोनाय माबाखौ मा होनो नियम नितिफोरखौ जों रैखा खालामनो थाखाय जों बेफोरबायदि बैसागु बोथोराव मोनसे हाबाफारि लानानै बयबो रायजो राजा गथ' गथाय उन्दै गिदिरफोरखौ लानानै जुदि जोङो बेबायदि प्रग्राम खुङोबा जोंनि हारिया मोनसे लेभेलाव जौगागोन। मानोना दिनै गोबां उन्दैफ्रानो मिथिया जे बर' हारिया बबे थाखोनिफ्राय फैयै फैनानै दिनै नैबे जिनिसाव नैबे स्टेजाव सफैखो, बेखौ जोंनि गोबां लाइमोनफ्रानो मिथिया। आरो गोबां लाइमोनफ्रानो दिनै दख'ना दानो रोङा, सिफुंखौ बोरै बानायो बेखौ रोङा, खामखौ बोरै बानायो बेखौ रोङा। बेखौथ' गुबुन हारिनि सुबुंफ्रासो खामखौ दाना बानायो, सिफुंखौ बानायो। जोंनि माखासे बर'नि दामजु हारमुनियाम, अब्ला जिनिसा जोंनि, दामग्राया जोंनि, जोमग्राया जोंनि, गानग्राया जोंनि खिन्थु लासैनो गुबुन हारियासो बेखौ बोजबनानै दख'नाखौ बोरै दानांगौ, जोमग्राखौ बोरै दानांगौ, खामखौ बोरै बानायनांगौ, बेखौ गुबुन हारियासो बानायो। जुदि जोङो बेफोरबायदि प्रग्राम लानानै दिनै जोंना गोबां दामग्राफोर फैदों, गोबां खामनि दरखार जादों, अब्लासो जोंनि इउथ्सफ्रा खामखौ बोरै बानायो सोलोंगोन। अब्ला दामग्रायाबो जोंनि जागोन, बानायग्रायाबो जोंनि जागोन। दिनै दामग्राया जोंनि जानानै बानायग्राखौ मालायनाव बानायहोनानै जों बायनांगौबा जोंहा बाहायबो रां रुफानि
माने खहा दङ बेखायनो दामग्रायाबो जोंनि जाथियाबो जोंनि कालसाराबो जोंनि गासिबो जोंनि खाबा जों मानो बानायग्राखौ मालायनो होनो बानायग्राखौबो जोंनो बानायनांगौ गासिबो जोंनि दामग्रा देग्रा गाननाय जोमनाय गासिबो जिनिसखौ बेखायनो जोङो नैबे बैसागु फोरबोखौ दिनै लानाय जादों मा आयदा लानानै दिनै सानसेनि हाबाफारि जोङो फुंनिफ्रायनो बेबायदिनो माबा जोंनि बिसानि फिरफिला बिरहोनाय ओमफ्राय मुंख्लंफोरनि माबा मान होनाय बिनिफ्राय आर'ज मेथाइ बिनिफ्राय जोङो बायदिसिना गेलेनाय लोगोसे आं दहाय मोनसे खोथा होनदों जे हारिखौ रैखा खालामनोबा हारिमुखौ जोङो देखायनांगौ थिग बेनि टारगेटआव जोङो दिनैनि बे हाबाफारियाव मा होनो बर' हारिमु बादायलायनाय मोसानाय खाम सिफुंजों गावसोरनो खननाय माने मा होनो बेखौ फक सं खुगा मेथाइजों मोसानाय बेबायदि बादायलायनाय लादों आरो दा बे बादायलायनायनि जोबनायनि उनाव जोङो माबानिफ्राय 6टानिफ्राय कालसारेल नाइट लागोन आरो हारिमु मोनाबिलि लागोन बावहाय जोंनि क'क्राझार जिल्लानि गोबां आर्टिस्टफोर बुंनो थाङोब्ला माने क'क्राझार डिस्ट्रिक्टआव जेसेबां आर्टिस्ट दं गासिबो नुजाफैगोन आरो चिरांनिफ्रायबो जोंहा आबु सुलेखा फैगोन बिथाङा बे हारिमु मोनाबिलि आयदाखौ बेखेवफैगोन लोगोसे क'क्राझार जिल्लानिनो आदा बिग्राय आदा गौतम आरो बिनि अनगायैबो जोंहा आब' रिथा ओमफ्राय ओरैजाय अनिल प्रेक्टिकेल मनिषा माने फुजा माने जेसेबां जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि आर्टिस्टफोर दं बिथांमोना दिनै बेयाव बाहागो लाफैगोन आरो रायजो राजाखौ रंजाहोनायजों लोगोसे गावनि हारिमुनि गाननायजों लोगोसे मेथाइजों माने मोसानानै बयबो रायजो राजाखौ रंजाहोगोन दिनै फुराना एक्सपिरियेन्सनिफ्राय जा गियान मोनबोदों दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्ट बिसाया जे हाबाफारिखौ आखायाव लादों बैसागु फोरबो फार्स्ट फालिदों बिथांमोनखौ आंनि गोरबोसिनिफ्राय आं बाख्नायो आङो सेन्ट्रेल बिसानि एडभाइजार दा एडभाइजारा ओरैनो नामावल' समायना एडभाइजार जानानै थानाया थिग नङा बिसोरो दे आर इन द राइट कर्स थारमाने जोंनि माने जों मानसि हिसाबै सार्भाइभेल अफ द फिटेस्ट ओमफ्राय स्ट्रागल अफ द फिटेस्ट जायो नङा होमबा मानसि जाखांनायनि उनाव इसोरा जोंनो खोमा गन्थं मेगन खुगा हरदों आर्ट अफ लिभिं जोङो दा जेनेबा निड्स थांना थानायनि निड्सआ जोंना जानाय लोंनाय खिन्थु वान्सफ्रा जोंना खोमा हरदोंना जों मोजां नायनो लुबैयो मोजां खोनासंनो लुबैयो मोजां खामानि मावग्रा बाख्नायनो लुबैयो दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्ट बिसाया जेखौ मावदों जे जोंनि आर्टिस्टफोरखौ गावजों गाव अनलायनायनि खौसेयाव बे अनलायनायनि खौदैयाव लाखिदों बे बाख्नायथाव आरो दिनै मिजिं होननाय सफैदों डक्टर मिजिं रानि बेसेबांबा गोबाव एबसेन्ट जाबायमोन बे डक्टरेट लाना फैबाय जोंनि गाम्बारि खामलायाव जिरायनो मोनबाय बे दिनै बिसाया बेखौ दिनै सनमान होबाय जोंहा रयेन्टा दं नै उमेश फंबायमोन दङ बेखौ जोंना हारिमुवा जोंना सोदोमस्रि गोनां ओरैबायदि हाइलि कालचार माने सोदांनाय कालचार साबसिननिफ्राय हामसिन जालाङो ना होमबा ओंखायनो जोंनि बिसाया कालचारेल अर्गानाइजेसन नालाय साबसिननिफ्राय साबसिन खालामनो लुबैदों जोंनो गोदान आर्टिस्ट नांगौ आरो आर्टिस्टफोरखौ जोङो मान होनांगौ जेरै दिल्ली बम्बेआव बे आर्टिस्टफ्रा जोनोम जायोमोनब्ला बिसोरखौ नायनो होसोबाबो मोननाय नङामोन जोंनि क'क्राझाराव खायसे बड'लेण्डआव खायसे जोंहा लांफालां नुलाबाय दा बिसाखौ थेंकिउ होयो बे परिबेसखौ लाबोगासिनो दं जोंनि आर्टिस्टफोरखौ जे मान होयो गेलेग्रा फोथाराव गेलेग्राखौ जों मान होगोन हारिमु फोथाराव हारिमु माबाखौ जों मान होगोन राजनितियाव नोंथांमोना राजनिति माबाखौ मान होयो जोंना खिन्थु हारिमुआव जों गुरुखौ मान होयो गुरुफ्रा शिष्यखौ जोङो अननायजों बोखांनो लुबैयो दा थेंकिउ बिसाया मोजां खामानि मावदों धन्यबाद